आं नुगो जेफोरो दिनै 2016 त्रिपुरालेण्डनि कक सानै 23 आगस्ट जेफ्रुबो जों उनखौ लायो सानलायो आफोरो गारि बखक जाखा आईपीएफ तनि आं बाय बुद्ध जूनियर थांबाय माथो थांगासों ग्राउन्ड थांगा थैगा होनाय आफोरो गारि रक सकलायका नग रक सकलायका बर रक उनखौ लायका लामा कासो हपुं रहरिया तंखा डीजी सं आको सं काबार खलाय मलयां तंखा आफोरबो फाइट खलाय जोंनो फ्रन्ट तंबले का आफोरबो तो अनेक जागाव जों थाङो आं बाय दागुर थाङो रां कालेक्शन खलायदार थाङो 1 घन्टा 1.5 घन्टा कक सामानि उल 50 टाका रां रहर जाबले कक काहाम साबले आफोर साव सुंति इंटेलेक्चुअल ना आसो बुजोगना नांया नरक रां सानका रां लांदे बुसु सान ने 500 सामा से 50 टाका रहरबले अ बर रक ताबु कमेन्ट खलायो जे बरक त्रिपुरालेण्ड सानिया अ बर रक कमेन्ट खलायो ताबु बिदु देबनमा लोग हाय ने बरक सिया खलायतों सातों आं नंनि ककपिन मीडिया बा ककपिन चैनल नि बिसिंति आं साना नुसुगो 2009 आनी चराय खनाय तलांगय अरनि बास बाय थांगय गुवाहाटीनि सिमी ट्रेन बाय थांगय जों आनी लगे आनी चराय बिहिक बसातलांगय त्रिपुरालेण्ड सानय बले कृष्णकान्तनि जमातियानि बसाजुक सं बसारक थांगय जों सानय बले और गाड़ी कावै थांगय जों सानका खलायका इनकाय अ जागावो जेमन ताबु बर्तमाने एडीसीबो जे त्रिपुरालेण्ड बा ग्रेटर त्रिपुरालेण्ड सानय जे तंनाय रकनि बिसिंग आं नुगो जेमन दा चित्त त्रिपुरालेण्ड नि ताइकुनु कम्प्रोमाइज खलाया त्रिपुरालेण्ड सानो आफ्रुबो एमबीबीडब्ल्यूएस महाराजा वीर विक्रम वेलफेयर सोसाइटी हिनाय आफ्रुनि सिमिसे बो पहिला महाराजा वीर विक्रम वेलफेयर सोसाइटी खलायै आबुनि बिसिंग पहिला बाद देखलायनाय हिनाय बर कम खलायसं बाद देखलायमानि राजबारी बाद देखलाय जे बले महाराजा वीर विक्रम ने दा चित्तनि बिसिंग तिसे महाराजा वीर विक्रम वेलफेयर सोसाइटी दा विजय दा विकास सपन संनि बिसिंग तिसे पहिला अ सोसाइटी नि बिसिंग ति बुबाग्रादे बाद दे पालायखा उलो बीजेपी पालायखा उलो राजबारी पालायखा राजबारी पालायफ्रु आं बाय रुनाल आफ्रु चिनी बरकुमारी ने साका प्रज्ञा चिनी बरकुमारी ना जेहेतु महाराजा वीर विक्रम वेलफेयर सोसाइटी से राजा ने बाद दे पालायता हुनकाय बरकुमारी फाइदे चुंबो राजबारी पालायसे ने आं बाय रुनाल साका रुनाल सावै चुंगारो पालायखा पहिला इथियोपिया फूड डकनि सुनो सारिखा जों आफ्रु प्रोग्राम खलायलेखा आफुनि सिमिसे राजा ने बाद दे फाइका हनकेबा लास्ट हनकाय बीजेपी आबनो मे रमनादि पॉलिटिकल बेनिफिट ना नहीं फानंग होना जे बूथ लेवल पर्यंत राजा ने बाद दे पालायै छुट्टी पर्यंत घोषणा खलायका आफाय खलायनो चिकन बिसिंग आफाय फ्लारिस उनफायो हाय फानो सुंति बरक चिकन बा पहिला चेंग फानो जों उक्लोगो खलायतम आबुनि बागै जे बरक ताबुक चाया सा फानो कक्रुइ बरक बुजिया राजनीति खलायका हनकाबो हिंजांनाय साजाबनाय न किन्तु जे बरक ताबुक कतर तंग सेक्रिफाइस खलायनानै हनकाय याखै फायनाबा सेक्रिफाइस यामाहा RX 100 चालगय अरनिसिमी आगरतलानिसिमी आं बुद्ध मंगल खलाय कांचनपुर जों थाङो दुइसामाव जों थाङो आगरतलानिसिमी बाइक चालगय थाङो बाइक थपाय बाइक दागारि बा थांलायो जेरै तापुक मंगल साको जों थाङो अ इतिहास रग्न केबो बुजियाखाय बुजिया न अब बुजिनानै नांगानो सालसा तुरु अमति खलाय जों मा फायो हाइफानो ताबुक जे बरक एडीसी प्रशासन तंनाय जेमन सदागर कलय आईपीएफटी खलाय पूर्व यूथ आईपीएफटी तंग जेमन रुना ताबुनि एमडीसी बुजनगर वाखी नगरनि बब यूथ आईपीएफटी बुमुं त आंगरि वाफ्रो यूथ कांग्रेस बाय कासाकासी तंगमाबा यूथ कांग्रेस गे यूथ आईपीएफटी हिने दिवय रुनाल असिस्टेंट जनरल सेक्रेटरी खलायजा आंनो बरकनो तिसाव आफ्रिनि बिसिंग त्रिपुरालेण्ड नि बागै बरक साइ फाइजा आं ताबुक जे एडीसी प्रशासन चालक तंनायनि बिसिंग त्रिपुरालेण्ड पहिलानिसिमी सानै फाइनाय खलाय फाइनाय त्रिपुरालेण्ड नि मुभमेन्ट हिंखाय
दा चित्त कैसा चीनी एमडीसी सदागर कॉलेज कैसा गेटाई कैसा काय चीनी रुनाल आबरो न सांगनो इवेन बुबा ग्रानो आं बिन नगो थांगय ओ जे कचाक कखरां मैप न प्लान साइप्रो हुंकाय ब आप्रो सावो दिल्लीओ जदि कक खनायना हुंकाय नेशनल पार्टी बै खलायना नांगो आंचलिक दल खलाय चाया नुं आनी बदल फाइदि कांग्रेस नन असिस्टेंट जनरल सेक्रेटारि ने रखनि साजाक आनो जनरल सेक्रेटारि हाइफानो चीनी आइन पिटि रे बा फ्रुवो आं बै दागुर विशेष क्लै हिंजाखा आं दागुर न पवै बेया जे इ अगुर बै विद्युत त्रिपुराल्यान्ड नि कक सा सावै नखा साखानि तालबै आथुखुरिन याफाव शब्द नायमा हिसाबु मुखुरु सब हि हिनै बरग र अ बरग ताबु एडीसी वो त्रिपुराल्यान्ड मा ग्रेटर त्रिपुराल्यान्ड सावो आंगु सगम दागुर बा सुगै चानुगै कक सालाय सुं खुब खुशी जे बरक सानिया सुनो बेंगायने बरनो सान्दी मांखाबले इनके उलनि बा सकांनि बा उलुंगो अनेक किसु कारणे याप्रि कासले थाने सुंगो इ पोजिशन तम ताउन बागै नुं हाइ उं आबो बुइ सुंगनानि फेस टू फेस गाय आबो सुं सालाय माने कारण जे बरक सिको खंगाय ताउन बागै खक सो गाय मानिं कुरिनि बागै खगो नुं हाइ मुनो मा सान का ताउन बागै मा सान आबनि बैकग्राउंड तंगो आबनि बागै न सुं घंटार पर घंटा कक सावै एकजन डीएम न सुं सानमाने आफोरबो सावो नरो रां साना फेका रां लांगे 500 सामन सुं 100 मान बुले अ बररो नुकजे बुले साहस तखांगाय दा चित्त संहाय साख्रिया के फायगा ना बा फाया पेंशन मान बाइसे फायना नै बक्सा का आउनि बागै न आं सानान मुसुगो जे चुक नै बखलाइतों जे चुक याके ब बेगियारि नै जेमन आं सुगलिया आं ताबु अनि लामातै आं तंगो किन्तु कायसानो क बीजेपी खलाइफानो मुया गुदक आवानदुर पगिया बुला सीपीएम खलाइफानो पगिया बुला जेमन दारादा एडीसी नि एक्स सीएम वो आगे बुझिया तब बुझियो राजा राजत्वनि बिरोधिता खलाइका तब राजा राजत्वनि कक्साव तावबो साइ दङ ब जेन तेन प्रकारे बीजेपी जदि एडीसी प्रशासन न केबल बा दुर्बल जदि खैना नाय हुंकाय सुं सीपीएम एडीसी प्रशासन लगे तङ हुसुकाम किचा नुखा तारमाने अब बिनि राजनीति चालदे साइमिया बीजेपी न नन बागै दे सुं त्रिपुरा मथाबाय सीपीएम एक हिंदे सानाने गारते बुझिलिया अब बंनि बेपार हाइफनो आं नंनि मीडिया तै दारादना आं प्रशंसा माखलायो जे दिल्लीओ कांग्रेस बाय बीजेपी तंफ्रु बंचना हिमां सीपीएम अर राज्य तंग एडीसीओ ब तंजाव सीपीएम राज्य सरकार तंफानो एडीसीओ त्रिपुरा सारनो उन्नयन खायना बागै दारानरम रां रहिया अरबो सीपीएम फाना रां रहिया जुत सरकारबो अरबो कांग्रेस बाय आई ती जेफुर फानो एडीसीओ रां रहिया 1990 हरिनाथ देवबर्मा जेफुरबो सीएम फुरु अब तावनि बाहाय अब बरनो बुजिथों किन्तु हाइफानो एडीसी नि ताबुक दुकमाली बाजार याक्सी बाय यागरा उत्तर बाय दक्षिण बिल्डिंग तांजाक नंगो सिनेमा हॉल रखि तांजाक नंगो जुदो हॉल रखि तांजाक नंगो जोनल ऑफिस तांजाक नंगो वेस्ट जोनल ने मेन एडमिनिस्ट्रेटिव बिल्डिंग कताल रक नंगो रांकुरिनि बिसिंफोर तांखा एडीसी नि जे हेडक्वार्टर खुमु ब्यूटिफिकेशन फ्लाइनागे लामा रक साजक नंगो आं वानसुगो त्रिपुरा राज्य एडीसी नि आमलो एडीसी नि लाइबुमाव जत्तो हिले शिक्षित एमडीसी हिंगे ताबु आं आसाओ जे थांनाय सरकार थांनाय प्रशासन जे मकल नुकजाक नाय जात सामं क्लाइमो थांमानि खमनंगो बंनि हिले ताइबो कमां खलाइथों किन्तु 16-17 मास थांका बुफ्रु तामुख खलाइना अब तो प्रश्न बुदा जेमन अटो दुईटा चोंगरिनानि प्रत्येक विलेज कमिटी वो हिनाय 587 विलेज कमिटी हो जीके रावनि आमलो जीके रावनि जरा केयरटेकर नि जरा वो 587 into 2 हुंकाय 1174 टाउना अटो ओ अटो ने दांग बियां थामि का सियाबला और एडीसी भवन खाइनानि हिनाय जेता नायमानि 4 तला बिल्डिंग खाइयाय तलाव हंके गाड़ी पार्किंग ताउ बातु सियोय तमो
एडिसी नि प्रशासन नि गाड़ी र वातुई सिउई तंगो ओल काउन्सिल बवनो हिनै आफ्रु बलेन्डा वर्मा सिनियर आईएएस अब आफ्रु सिउ केयरटेकर आरो तापर जीके राव ताई डेपुटी सीएम बरक आसुक लायै चिनि जिष्णु देवर्मा बरक मनां डेपुटी सीएम आसुक लायै एडिसी भवन खलाइदि टाउन बागे हिंकाय और वो सर्किट हाउस गना आगे एडिसी नि एमडीसी हॉस्टल तंगो अब सकमावै बुनि दुकान रो खलायो ठीक अमति खलाय एडिसी नि जे प्रॉपर्टीज आउबो नष्ट खलाय खिबनाय हिनै और बिल्डिंग टांगै तलाव खै पार्किंग फर्स्ट फ्लोर हंका आनेर जे बिग्रा र मुया फालनाय रिक्शा चालनाय बरक थांमाय हंका र फर्स्ट फ्लोर थुनानि सेकेंड फ्लोर हंका कॉन्फ्रेंस हॉल आरो स्टाफ रक्तंनाय केयरटेकर रक्तंनाय तब केयरटेकर तमानि हाहाय जतने साकाव हंकाय अब फातानि फाइनै बरक रक सिनि एडिसी नि मेटर बा जेकुनु बरक फाइनै रनो सुमारो एकोमोडेशन दिनानि सिनि बुकुं बाराने फूड रक ट्रेडिशनल फूड रक सारि वय आव सुमको थांतंगो हिनै सिनि बो अस्तित्व तंग हिनै फुननान बागै आबोदि प्लान खलाय जों खलायले मानि जतनि साकाव हंका टेरेस खलाय आसुक थाइ खलाय आरो खुमरकाय आरो बरक रक न राजबारी नि पुकुर रक नाहारिनानि जत आरो नि बिउ नाहारिनानि हिनै जों प्लान खलायजा और आं बियां थां रांकुरि बिला शिलंगर इतलां खाम साइमे गिला तंग अब्ति तथ्य आं ताई आबो रिजानि मुसुंगिया आबरो उंजाथं उंखा हंकाय जे आगेनि जे सरकार एडिसी प्रशासन चालक तंगाय बंनि हले ताइबो एचिभमेन्ट फुनबि मान खामु किन्तु आं नुकमानि ताउ पर्यन्त अरनि थांनाय प्राक्तन मुख्यमंत्री बिप्लब कुमार देव थांका खुमुं थांनाय 28 कोटी रां सानजाका 28 जन एमडीसी बा 28 कोटी दे सानजाका आंसिया हायख्लै जों जत एमडीसी रंनि एलाकानि बरक रक रुगी फायानि हिंदा आसो स्पेस क्ले तांनाने बा 28 कोटी सानगा साइबालिया रिखा 30 कोटी अब रां थांका 5-6 मास का नॉट ए सिंगल ताबो इ थाइजापानि खिकले जियाखो ताम कारण बा काउन बागैनि हिनो जरा जों जेटा बरक न प्रतिश्रुति माने अब 5 वर्षनि बागै अब 50 वर्षनि बागै जेमन बीजेपी शाखा जों फुन दिनानि बीजेपी शाखा 2000 जों बुरा रंनि बाता बारे रेखा 5 वर्षनि बिसिङ ताबुरमनि कर्मचारीनि वेतन बारे रेखा इ इलेक्शन भयासानि सिगां तै वैसे बारे रेन अब्ति खलायै जों जेटा प्रतिश्रुति दिबानि अब खलायदाना गांते कैसेव सिगां नुखा जे कंप्यूटर पायै जे चलाय ताबु कॉलेज परे वो बरन कंप्यूटर लैपटॉप बागदन ने अपनी टेंडर कॉल खलाय टेंडर ड्रॉप लेखा L1 L2 रक लेखा अब तब कैंसिल खलाय जा गिताबु जों नुखा बा मांखा जे बरम रिवै जों बुबाग्रानि बाददेनि उपलक्षे महाराजा वीर विक्रम बाददेनि उपलक्षे जों लुन निनानि हिने सालेका अ लुन ब प्रत्येकटा साबजुनाला 100 टा क्लेम फर्म आप्रुबो आं साका जे मनो साबजुनाला कै 31 टा विलेज कमिटी ओ आरो हंके बो 100 टा फर्म टाकारजोला जेटा साबजुनाल कताल खुलगमा हंगाय आरो कै 10 टा सि विलेज कमिटी आरो 100 टा फर्म हंके बा आरो कै प्रत्येक विलेज कमिटी वो 10 टा क्लाइखा मनो हंकाय प्रत्येक विलेज कमिटी वो 3 टा बा 3 टा फ्लेक लायो टाकारजोला किसा शिक्षित जगह रां पैसा गोनां जगह बा बिग्रा जगह से तैसा रहोकै चाबो गाबो जों मेंटेनिंग या आबनि बागैनो हिनो 587 टा विलेज कमिटी वो 44 टा साबजुनाल बिसिंगति 4400 जन बरकनो लोन दिनानि हिमानि नॉर्थ ईस्ट स्मॉल बैंक बाय अब ताउबो फर्म कैसे पन बागजेगिया खबला गाबनि बागैनो पब्लिक रब नाहाय तम आव कुरिनो जों इ जेनि ताबुनि एमडीसी र कुन किसिलो खलायानो कारण अरताइबो खलाय थक्ताबो बीजेपी वो सिनि बरक कतर नेता तंग फाइनेंस मिनिस्टर राज परिवार दिन प्लानिंग मिनिस्टर आयं एडीसी वो जतन कतर हंकै चिनि राज परिवार दिन सालायै अनेक किसु स्कीम अनेक किसु स्कूप अब tlangna tabuk no jora इ जराव जों याप्रि सैमया हंकाय फाइनान्स आला चिनि
lama se khoso mone hayo chung matom tabu abo simi boya engke borok rok onek sama atom ko nango je sini borok rok kai 3 dine phana kuroi netara khai nok tanglayo gari pailayo abo je kono jaga thangkaise sungjago je tone sungjago engke ba sungba seba khlainai hi thangka engke ba sung wan subai yapri sanani angkai nangja kuk tongta aun bagino ang nongni media ni bisingti ang onurut klayo bubagrana ang sonman diwo tipralen magreta tipralen o sangbidani gya abo nong sanai borok bai bujinai borok sanai bai bujinai borok bujiya gai abo boni bepar aboni bagino phainai salo je borok chuknai bobbos kango tongone samung khaitong je chugya anghai khlaino uklok usluwai borok no je subai bansak suba thangke chaw ne ang wansu